खिबा खिनानै मोजाङै खिथु सुनो रोङि सिख्लाफोरखौसो सेंग्राफोरा फसायसोयो बाल। ओइ गोजां बोथोराव दुगैनो रोङि सिख्लाफोरखौसो हौवाफोरा जि गोसो थोयो। जोंखौसो रावबो नायसनथारा, फेसबुकआवबो रावबो मेसेज हरा जोंनो। ना जोंखौ नुनायाव थङालि बाङालि नुयो बाल। नुयोबो खोमा जोंखौ थङालिलि। ओइ दिनैनिफ्राय एसे भद्रद्र थानोसै दे। औहाय दिनैनिफ्राय एसे गियानि देखायफ्लानोसै ना।